खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय मा भिडिअ बानायगोन सानगासिनो दंखायोमोन आङो। सानफ्रामबो भिडिअ होबाय थाग्रा नालाय भिडिअ होनो मोनाबा गोजोननाय मोना गोसोखौ। ओमफ्राय बिदि सानबाय थानायावनो आंना मोनसे पार्सेल फैदों आरोना। ओमफ्राय दिनैसो मोनफैबाय। ओमफ्राय हासबेन्डआ लायना होफैबाय आरोना नै देखायनोसै आङो नोंथांमोननो। माने मोनसेल' आरोना इमान बुरजा दामिकनि बुस्थु नङा। थेवबाबो मा भिडिअ बानायगोन जाबाय दंमोन नालाय पार्सेला मोनफैना होबाय। दा मोनसेबाबो मोननैबाबो नोंथांमोननो देखायनोसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। आरो सिख्लाफोरनि थाखायथ' सिख्लाफोरबाथ' माने नायना लानाया दरकारि आरोना। खायसेया मिथिखागो दिसुन, खायसेया मिथियाबो जानो हानाय। बांसिनानो मिथियो, आजिखालि रावबो मिथियै गैला। थेवबाबो नायनानै लादो नोंथांमोना। नै पार्सेला फ्लिपकार्टनिफ्राय आरोना। पेकेटावबा नुनायाव एसे गेदेर आरोना, खिन्थु बुस्थुआ फिसासो आरोना। नायलांबाय था नोंथांमोना। आङो नोंथांमोननो फोननाय नायनाबो देखायगोन आरोना। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ। पेकेटाबा जि गेदेर नै ओमफ्राय बुस्थुआबा फिसा आरोना। नै नुगोना नुलाथाय नामखौ नै मिउजिक फ्लावारनि आरोना बेयो आइलाइनार। ओमफ्राय बेयाव मोननै आं खोन्थाखाबाय नोंथांखौ सिनायनाय नङा होनना। मिउजिक फ्लावारनि र' देखायनो आङो। माने आं मोनसे खोथा मानसि अमा गाबलाबायखो आं माने मोनसे खोथा बुंनो नागिरदों। आङो बेबायदि हारसिं बिदि देलायनायनि इमान माने एक्सपार्ट नङा आरोना। आं बिदिनो हाबाफोराव थांबा पार्लारावसो खालामजालाङो मेकआपफोरखौ। ओमफ्राय आंनाव बेफोरबायदि मेकआपनि बा माबा माबि बिदिनो देलायनायफोरनि जेबो आंनाव बिदि नलेज गैया आरोना। आङो खालि लिपस्टिक एसे लागायनो रोङो, ओमफ्राय आइलाइनार खिनिखौ एसे फोननो रोंगौ आरोना। मुसुगुरखौबो फोननो इमानखि मोजाङै रोङा आङो, मुसुगुरावबो फोननो। ओमफ्राय दिनैहाय आङो गजोब्बाय माथो बेखौ गलांथारबाय नै बोख्लाना होनायावनो। मिउजिक फ्लावारनि आरोना। मोनसेया ब्राउन कालारनि, ओमफ्राय मोनसेया ब्लेक कालारनि आरोना। ब्लेक कालारनिया नै आइलाइनार, ओमफ्राय ब्राउन कालारनिया आइब्र' फिलनि थाखाय आरोना, मुसुगुरनि थाखाय। माने गोसोमखौ फोनबाथाय गाज्रि नुयोनो बेयाव जोंहा आब'मोनाबो बुंदों। ओमफ्राय आंखौ माने बेयाव माने आइब्रुखौ माने फोनिनि थाखाय आंखौ होनबाय थायो आरो जोंहा आब'मोना। नोङो मानो माबा खालामा बिदि होननानै। ओमफ्राय ओंखायनो आङो अर्डार खालामथारबाय आरोना। ओमफ्राय दायो मोनफैबाय। ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो फोननायनाबो देखायगोन आरोना। माने गोसोमखौ फोनबाथाय बोरैबा माने थाखानाय बायदि माने नेचारेल नुवा आरोना। बोरैबा फोननाय होनना सिनायखाथारो। खिन्थु ब्राउन कालारनिखौ फोनबाथाय एसे मोजां नुयो आरोना, थाखानाय बायदिबो नुयो। बांद्राय फोनाबानो एसे एसे फोनबानो नै बेयो आरोना ब्राउन कालारनिया। बेयावबो लिरनाय दंखायो मिउजिक फ्लावारनि आरोना। ओमफ्राय नै फोनग्राफोरा आं दिनैसो फार्स्ट टाइम अर्डार खालामदो दे। ओरैनोथ' गाननाय जोमनायफोरखौ अर्डार खालामो, खिन्थु बिदि आङो देलायग्रा बिदि अर्डार खालामफेराखैमोन। बेनो फार्स्ट टाइम बिदि आइलाइनार बा माबा बिदि आं अर्डार खालामफेराखैमोन आरोना। नै मोननै, मोनसे ब्लेक, मोनसे ब्राउन कालारनि। दायो आं फोनना खोन्थिनोसै आरोना। वाटारप्रुफ बेयाव लिरनाय दङ। मुसुगुरखौनो फोनना देखायग्रोनोसै। दाथ' आं जेबो फोनाखै, नै नायनानै लानो हागोन नोंथांमोना। खिन्थु दा फोननायनि उनाव माबायदि नुयो नायदो आरोना। आंबो बारा एक्सपार्ट नङा बेबायदि फोननाय मानायफोराव। दा आङो फोननाय नायनोसै र' खुलिनानै। नै मोनसेयानो जागोन खोमा ना इना? फिसायाथ' इनोसै खोमा। हौवानावसो सोंबावो आङो, नुदोंना? जेबो माबा गैया, नलेज गैया। फिसासो। ओमफ्राय बेसे लादों होनदोंमोन जिउ? 173ल' आरोना। नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन, सोरबाफोर खालामनो गोसो जानायफोरा। 173 मिउजिक फ्लावारनि। मिउजिक फ्लावार आइलाइनार। आइनाया आं आइना लाबोखादोंमोन। फोननो आङो र'।
जाबाय नाय फारसेया खनानिखौ ओरै फिसायला खना दाब्ले खननैखौ इथिंजानिखौ गुवार स्लादो साब्रासखौ ओइलाय इथिंनिखौ फोननि र' एबार फारसे फोनबाय फारसे फोनथ'वाखै आं इथिंनिखौ मानो फोननो रोंबाङा दे ओमफ्राय आगसिनिखौ आं फोननो रोङा जिखुनुखौनो आंना आइलाइनार फोननायाबो बारा मोजां जाया आगसिनिया मानो इदिबा आं निजेनि मोखांखौनो मोजाङै देलायनो रोङा मिथिगोना आङो लिपस्टिक फोननायावल' एसे एक्सपार्ट होननांगोन ना मा होननांगोन मिथिला आङो बारा जाबाङा खोमा बेबो लासै लासै फोनो आरो आथुर आथुरबा फोनबा आं लासै लासैयानो खालामखायो आथुर जानायखाय आं बारा जायासै खोमाहाय आंना फोननाया फारसे बेलेगसो जाबायदां ना फारसे बेलेगसो जाबाय खोमा आंना फोननाया जायाखै दे मिनिनो ओंखारबाय आङो बेलेग नुबाय खोमा दिनैसो फोनदोंना आङो फोनफेरा बिदि ओइनिया जाबाय ओइ बिजौनिखौल' फोनदो जाबाय दे बारा गिदिर जागोन बिजौनिया इखिजाना एसे बोरैबा जाबाय फोनबाय थायाना दिनै खनसेल' फोननायावलाय अबाव जानो जाखायासै बारा मोजां बारा जाबाङासै दे आंना फोननाया नोंथांमोना मिनिनो नाङा आंहा बेफोरबायदि बारा एक्सपिरियेन्स गैया नालाय फोननाय मानायफोरनि आइब्रुफोराव दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय खेमसे आब'आ फोनना होदोंमोन आरो जोंहानि बङाइगावनि आब'आ दाखालि बावै आलासि जानो थांनायाव जाबाय आरोना नै आइब्रुआ जाबाय माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा आरो मा होनो आं बांद्राय रोंबाङा नालाय बारा मोजां जायाखैबो जानो हानाय नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय फार्स्ट टाइम आखिनाय ओमफ्राय नैबे ब्राउन कालारनिमोन नालाय ओमफ्राय नैबे ब्रास बे मुसुगुरनि थाखाय बेखौ फोनखांबाय ओमफ्राय दायो नै बेयो आइलाइनार आरोना नै मेगननियाव फोननोसै आं दायो नै ओरैनोथ' फोनखादोंमोनानो आं इसे होमबाबो फोनबावनोसै मोजां मोनदों आङो फोननाय नायनानै मोजां मोनदों आं ना जिउ मोजाङानो ना बिराद मोजां मोनदों आङो नै मेगननिया बेनो आरोना ओमफ्राय मुसुगुर आखिनायखौ नोंथांमोना माबायदि नुदों बेलेग नुदों नामा आंखौ कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा स' बेखिनियानो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैनायखाय मोनाबिलि जाबाबो बानायबाय आरो भिडिअखौ जि गरमखा थेवबाबो पार्सेला मोनफैबाय नालाय मा भिडिअ बानायगोन जाखाना दंमोन नालाय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय मिउजिक फ्लावारनि नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन फ्लिपकार्टआव मिश'आव जायखिजाया मोनगोन आरोना मिउजिक फ्लावारनि बिराद मोजां मोनदों आङो जोबबावबाथाय आरो खालामबावनांगोन बिराद मोजांखा ब्राउन कालारनिया आं माने मुसुगुरखौ आखिनायनानै बिराद मोजां मोनदों आरोना नोंथांमोनाबो मोजां मोनदोंना मोनाखै आरो आं बेबायदि आखिनानै होग्रा जासिगोन आरोना भिडिअफोराव ओंखारबाथाय आंखौ नोंथांमोना बेबायदि लुगाव नुनो मोनसिगोन मोजां नुगोना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय बयनिसिमबो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा बयबो माबायदि नुदों आंजों मुसुगुर आखिबाथाय गाज्रि नुयोना मोजां नुयो मोजां नुयोबा नुयो गाज्रि नुयोबा नुयो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा बाय